उदालगुरि जिल्लायाव फिन आरोबाव हाथियार आरो गारिजों लोगोसे हमदों 8 जुवारिफोर। नंगौ, बे समाव मोनसे गिदिर खौरां। उदालगुरि जिल्लायाव हाथियारजों लोगोसे 8 जुवारिफोरा पुलिसनि दखलाव गोग्लैदों। मख'नो गोनांदि उदालगुरियाव ड्राग्स फालांगिनि हेंथायै पुलिसा गोख्रों संदाननानै सोलिहोबाय थानाय समावनो पुलिसा संदाननानै 8 जुवारिफोरखौ हमनो हानायाव जाफुंसारदों। पुलिसनि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला हाथियारजों लोगोसे जुवा गेलेबाय थानाय समावनो पुलिसा ओनसोलखौ घेराव खालामो। बे समाव पुलिसा जुवारिनिफ्राय गंनै लाइसेन्स गोनां हाथियारखौ जब्द खालामनायजों लोगोसे जुवारिफोरा बाहायग्रा गं 9 गारि आरो गंसे बाइकजों लोगोसे 1,90,390 रांखौ जब्द खालामो। पुलिसा हमनो हानाय जुवारिफोरनि मुंखौ लहित बैश्य, महन बसुमतारी, अपूर्व सरकार, केदार ब्रह्म, रबिराम ब्रह्म, आशिनी ब्रह्म, मतिर रहमान आरो नयन दास होननानै मिथिनाय जादों। बिसोर जुवारिफोरनि हेंथायै उदालगुरि पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननानै बिसोरखौ गासैखौबो जोबथेसालियाव दैथायहरबाय। मख'नो गोनांदि मैया पुलिसा संदाननायनि गेजेरजों जुवारिफोरखौ हमनो हादोंब्लाबो नाथाय खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोनायनि फारसे जानगाराव थायो। नमस्कार, कल दैफांग एरिया में गैम्बलिंग का रेड कंडक्ट किया था डिजिटल एसपी हेडक्वार्टर की टीम में। उसमें 8 लोग अरेस्ट हुए हैं, 2 लाख जैसे कैश सीज़ हुआ है और बाकी गैम्बलिंग के आइटम्स भी सीज़ हुए हैं। तो नेसेसरी कार्रवाई किया जा रहा है इन गैम्बलिंग प्रिवेंशन एक्ट। रुपया कितना निकले? 1,85,000। आर्म्स उनके लाइसेंस्ड आर्म्स थे, 2 आर्म्स थे। However, we've seized them because they were being used in illegal activities as part of the investigation. वही कोर्ट में डल सॉरी, जेल में जाएगा वो? अभी फॉरवर्ड किया जा रहा है। अभी कल का ही अभी इन्वेस्टिगेशन ऑन है। नहीं, विदिन 24 आवर्स दे विल बी फॉरवर्डेड। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1,000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1,500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।